baudina yang ada nudun dulu corona enggak pasti nih kek lera जोंनि जि गेवलां सावरायनाय बे हाबाफारि जों दावदै आं जानायखौ र' दे जोबसुंनि जोनोम साननि जय दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जि सावरायमेल बे सावरायमेलखौ जोङो दसे उनावनो जागायनोसै रायजो राजा बिथांमोनखौ जोंनि डाइनिं हलाव थांनानै ओंखाम जाहैनो थाखाय
जाबाय जाखांनानै खालामगार मानो गैया ज'नोनो होआ आरो हायो खामानिया बेयाव बहुद मिटिं लाबावोसो मिटिं जिरायबावो जागोन बेखौ जोङो नुवाखै बेखायनो बुहुमाव थानाय बर'फोरखौ जोङो फोरमायनो नागिरदों जाहाथे बनसुआ गावसोरनि राजनिति लाबालाबनि थाखाय जिहेतु खामानि मावनो नागिरदों दा बेखायनो बिनिफ्राय जाहाथे रायजो राजाफ्रा एसे हुसियार जानानै थायो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायबाय बेसेबां गोरों गोरों दैदेनगिरि बिथांमोना हारिखौ दैदेनलांबाय बर' फरायसा आफादनि बे जौसाङाव थानानै बड'फानि जि प्रिन्सिपल आइडिय'लजि बिथांनि बुंनाय बिथांनि बेनो गिदिरसिन आं बेयावनो बुंगोन दिनै बिथाङा मोनसे चेनेल नैरोजा 23 मायथाइनि 23 जुन